Hai guys, खुलुमबाय आङो गोदान YouTube चेनेल खुलिदों मा होनो बेखौ जायफोरा आंनि YouTube चेनेलाव गोदान आंखौ हेल्प खालामनांगो साबस्क्राइब खालामनांगो जेसेबां हागो शेयार खालामनांगो आंनो बे जेनि मेकिं भिडिअ सिनायथि जानो हागोन आंनो डिरेक्सन खालामदोंमोन आंनो कोरियोग्राफ खालामदोंमोन आंनो केमेरा खालामदोंमोन आंनो एडिटिं खालामदों बे भिडिअनि गेजेरजों आं मेकिं भिडिअ हेगारनो नागिरदों दा बा दा बे मेकिं भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे भिडिअखौ शेयार खालाम लोगोसे मोजां नांदोंबा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन आरो ना थ' बिदिब्ला मेकिं भिडिअ स्टार्ट एक्सन दे Oh. Tao là cái này không? Tao là cái này được. Phải. Để Bodo. Thâu. Đây. Thâu. Thắng đó. Cắt. Đây. Ini bujrau nanya ini hal kita ini nahor. Wazangtar. Sampai anu. Nah. Ini nanti ini. Wow. Hey. Lắc ơi, một con này lắc ơi, hãy chụp ơi, sau đó đăng. Rồi đi. Tao làm sân thế. Không một bay mà này. Ăn sân thế, không đó. Di sini lah. Bayar habis dalam buku nah. Sampai na? Yep. Sampai na? Hah? Kamera rolling. Action. Sinaithi janw hagwn hwnai. Kita pernah orang langang. Sinaithi sampai deh. Dan di sini noi. Sinaithi janw hagwn. Betul lah bala, betul lah. Akak itu dia orang kenapa? Sinaithi janw hagwn hwnai. Sampai deh. Bye. Jangan, record kanal. Barber. Dame teta. Har. Deh. Oh, di sana. Talnya si menjeng. Tiger si menjeng. Masalah building. Jangan. Karir mau bikin tadi ini. Ini apa nama? Ayo. Guru sampai tak?
Dede mama tatap nynw boraया lanजाया रागा जोंदो गनदो थुख्ला जागोन नोंसोर सानैबो दा थाबनो दे आखाय फुवार ओरै दे जारुमैना नोंखौ दिङायाव दैखांना जाब्लाव गारसोमगोन नेरे ने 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 नेरे नेरे ने दे नाहर दे जायाखै थां थाबनो थां इनि जों थां गारिया हामा जादों आंखौ ना है हमजाबायसो थौ जों थांनि थौ ओरैनो नोंखौ नागारलै इसो होनगोन गिदिंग्रायानो था barखांदो दाम